खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। जोंनि इन्डियायाव ओरैबायदि दा समा बै आगस्ट मासा ओरैबायदि थांबाय दङ, माने ओरैबायदि सानसे सान गैया जे जि सानाव कुनु रेप केस गैया। आरो बै रेप केसा ओरैबायदि दावखोगासिनो दङ जेराव जोंनि भारतआ जेन वर्ल्ड कापसो गेलेबाय दङ। वर्ल्ड काप मोननो थाखायसो माने बेफोरबायदि खामानि मावबाय दङ बायदि जाहोलांबाय दङ। जोबोद सिन्ता खालामनो गोनां, जोबोद साननो गोनां, गिनो गोनां। जोंनि जि हिन्जाव माहारिफोरा दा जुगाव बेसेबां सेफ, अबेयावबा स्कुलाव थांनायाव, अबेयावबा टिउसनाव थांनायाव, अबेयावबा बासाव गाखोनायाव जेरावबो माने सेफटि गैया। नोंथांमोना गासैबो मिथिगौ कलकातायाव इमान गेदेर मोनसे केस जालांदो जेराव गासै इन्डियानिनो डक्टरफोरा स्ट्राइक खालामदो, गासै डक्टरफोरानो लामायाव ओंखारबोदो, केन्डेल जलायफैदो। गतिके बेफोरो जोङो माने नुबाय थानाय निउस, जायखौ माने निउसखौ फोसावो। खिन्थु ओरैबायदि किसुमान निउस दोङो, ओरैबायदि किसुमान केस दोङो जायखौ निउसफोराबो मोनहैस'वा बा फोसावनाय मानसिनि अभाबनि थाखाय बेफोरबायदि निउसखौ माने खोन्थिनाय जाया। मोनसे रेकर्डनि हिसाबै, डाटा मोनसेनि हिसाबै जोंनि इन्डियायाव पार 20 मिनिट्सआव जोंनि इन्डियानि जायखिजाया खनायाव माने अफिसियेलि सासे रेप जायो होनना जोङो माने बै डाटा हिसाबै मिथिनो मोनो। सानसेयाव लायनो 86 जन माने रेप केस अफिसियेलि, जायखौ माने पुलिसफोरनो इनफर्म होयो बा हमजायो बेफोरबायदि। आरो बिनि उनाव गोबां ओरैबायदिबो दोङो जेराव माने जोङो बेफोर केसखौ माने जायफोरा माबायानो पुलिसनो जनाया बा न'खराव जनायनानै न'खरनि मानसिफोराबो कमप्रमाइस खालामनानै थायो जे दावराव दावसि खालामना लाब गैया बा बेफोरबायदि माबाखौ मानसिफोरनो जनायना लाब गैया बेफोरबायदि। नोंथांमोननो मोनसे डाटा खोन्थिनो आङो, बै डाटाखौ नुबा नोंथांमोनाबो आसरित मोनगोन। आरो बै डाटाया 2005निफ्राय, नोंथांमोना नाय 2005निफ्राय बे डाटाखौ माबायदि माने जोंनि रेप केसा इन्डियायाव माबायदि जायो, माबायदि बारायलांगासिनो दङ। 2005आव 18,359 केस मोननाय जायो। 2010आव 22,177 बेसेबांबा मोननाय जायो। 2011आव 24,000 मोननाय जायो। 2012आव 24,900, 2013आव 33,707 केस मोननाय जायो। 2014आव 36,000 मोननाय जायो। 2015आव 34,000 मोननाय जायो। 2016आव 38,900, 2017आव 32,559, 2018आव 33,356, 2019आव 32,032, 2020आव 28,000, 2021आव 31,677 आरो बिदिनो 2024आव दा मात्र आगस्ट मासल' सलायबाय दोङो। आरो बै आगस्ट मासालागि 32,000 केस अलरेडि पुलिसनाव जनायनाय जायो, FIR होनाय जायो दिनैसिम। गतिके आरो दा मास मोनब्रै दंबावो। नोंथांमोना भाबिना नाय माबायदि बै रेप केसा माने दावगालांगासिनो दङ। आरो बै रेप केसा दावगालांनायनि कारनखौ मोननै कारन होनदो, जेराव माने जोंनि जे आजिखालि मबाइल, गोदो बेफोरबायदि माने मबाइल गैयैयाव जोङो जायखिजाया बेफोरबायदि गाज्रि फिल्म बा गाज्रि माबाफोरखौ नायनो गोनांबा जोङो टिभियाव नायनांगौमोन बा सोरनावबा थांनानै नायनांगौमोन। आरो बेनि चान्सआ खोब खम जायो। सोरबाफोरासो बेफोरबायदि नायनो माने चान्सखौ मोनो, मानोना न'खरै लाबोयो गासैबो बेफोरबायदि सोरखौबा हारसिङै थिनहरा बेफोरबायदि भिडिअफोरखौ नायनो थाखाय। नाथाय आजिखालि आखाइ मबाइल दोङो, नोंथांमोना गासैबो मिथिगो। आरो मबाइलाव आजिखालि मा ओंखारा नोंथांमोना गासैबो मिथिगो। बयनिबो आखायाव मबाइल, अबेखैजा बा खनाखैजा थांनानै मा नायदो मा नायाखै बेखौ सोर मिथिगो। आरो बै माने गाज्रि भिडिअ नायनायनिफ्रायनो रेप केसा जोंनि इन्डियायाव बांसिन जालांबाय दङ होननानै माने सन्देह खालामनाय जादों। आरो लोगोसे नोंथांमोननो आङो मोनसे बाथ्रा खोन्थाबावनि, जेसेबां
दिनैसिम जेसेबां रेप केस जादों इन्डियायाव बै गासै केसावबो प्राय माने जाय दायनिगिरिया बै न'खरनि बिबथै बा न'खरनि रिलेसन बा न'खरनि सिना जाना मानसिजोंनो बांसिन बेफोरबायदि खामानिखौ मावदों आरो गुबुननिफोरा माने खोब खम पार्सेन्ट 86%आनो माने सिना जाना मानसिफोर जाय सिनाय हानाय बेफोरबायदि मानसियासो बेफोरबायदि खामानिखौ मावदों आरो बे गासै बाथ्राखौनो आं नोंथांमोननो मानो खोन्थादों जोबोद सिन्ता खालामनो गोनां जोबोद गिनो गोनां जोङो निउसफोरखौ नुयैखाय बा जेबो सानैखाय जोङो जेला मेला बेफोरबायदि बेरायलाबायदों बा जेराव मेराव थांदों आजिखालि जोंनि इन्डियाया बुहुत डेभेलप जाबाय गोदोनि बायदि नंला होननानै जोङो बेफोरबायदि खामानिखौ माने मावगासिनो दोङो नाथाय मब्ला सोरजों बेफोरबायदि जाथाया जालांगोन अब्लासो माने थर मोनो साननैसो सिगां नोंथांमोना मिथिगौ नगावआव सासे उन्दैथार गथ'खौ माने टिउसननिफ्राय फैबाय थानायाव बेफोरबायदिनो माने सानै साथाम लोगो नांनानै माने बिखौ जिनाहारि खालामो आरो बिनि थाखाय खोब प्रटेस्ट खालामबाय दोङो जोंनि आसामावबो नोंथांमोना बेखौबो मिथिगौ कलकातायाव माबोरै जादों उत्तराखन्डआव माबोरै जादों बिदि गोबां माने हिसाब गैया आं नोंथांमोननो भिडिअ बानायबाथाय सानसेयाव मोनथाम मोनब्रै माने ओरैबायदि केस जायखौ माने बयबो मिथिगौ बेफोरबायदि केसनि भिडिअ नोंथांमोननो बानायना खोन्थिनो हागोन थेवबो आङो किसुमान मेनखौ जायखौ माने खोब जुनारफोर बायदि माने अबस्था खालामनाय बा खोब डेन्जारास टाइपै बेफोरबायदि जाथाय खालामनायफोरखौ आङो भिडिअ बानायनानै नोंथांमोननो खोन्थाबायानो थायो आरो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो जुदि नोंथांमोना नायफेराखैबा नोंथांमोना आंनि चेनेलाव थानाय भिडिअफोरखौ नायनो हागोन आं बांसिन बेफोरबायदि जाथायनि भिडिअफोरखौनो बानायो मानोना नोंथांमोनखौ सांग्रां जाथों होननानै साबधान जाथों होननानै बेफोरबायदि भिडिअखौ बानायनानै नोंथांमोननो खोन्थायो जे माबोरै सोरखौ माबोरै थगायनानै बेफोरबायदि खामानि मावदों आरो दिनैबो भिडिअखौ बानायदों आङो नोंथांमोननि थाखाय साननैसो सिगांसो नोंथांमोना गासैबो मिथिगौ कलकातायाव ओरैबायदि माने दावराव जादोंमोन दाबो बिनि केसा सोलिगासिनो दोङो सासे डाक्टर हिनजावखौ बाहेरनि सासे पुलिसबो नङा पुलिसनियाव माने भलन्टियार खामानि मावबायदोंमोन बै मानसिया फैनानै माने हस्पिटालाव हाबनानै डक्टरखौ ओरैबायदि अबस्था खालामो नाथाय दिनै आं जाय माने जाथायखौ बुंगोन बे जाथाया आरोबाव गिनो गोनां मानोना जायनि थाखाय डक्टरफोरा लामायाव ओंखारबोदोंमोन जे इमान माने जघन्य खामानि मावदों बेखौ इमान माने मुगैथाव खामानि मावदों बिनि थाखाय गासै इन्डियानि डक्टरफोरानो बायजोआव ओंखारबोदोंमोन आरो बिनि थाखाय प्रटेस्ट खालामोमोन नाथाय दिनै आं जाय जाथायखौ नोंथांमोननो खोन्थागोन बै जाथाया डक्टरानो मावदों निजिनि नार्सखौ बै हस्पिटालाव थानाय वार्ड बयखौ खोन्थायो जे बै नार्सखौ आंनि केबिनाव थिनहर होननानै आरो लोगो लोगो बै वार्ड बयआ आरो लोगोसे सासे नार्सबो दंफायोमोन बिसोर सानैबो आरोबाव गुबुन सासे नार्सखौ बुङो जे नोंखौ डक्टरा लेंहरदो नाथाय बियो बुङो जे आं बै डक्टरनि खाथियाव थाङा आरो बिदि थाङा होननायखाय बै वार्ड बयजों नार्सजों सानैबो हमख्रबना लांनानै बिखौ डक्टरनि केबिनाव सोहैयो आखाइ आथिं खाथाबो बिनि उनाव बै डक्टरा बिखौ माने मावनाङि खामानि जायखौ जोङो डक्टर होननानै मानियो जायखौ जोङो मानसिनि जिउ फोथाङो होननानै जोङो फोथायनानै लायो बै मानसिया बेफोरबायदि खामानि मावनायखौ माने खोब माने मा होनो मुगैथाव बाथ्रा आरो बिनि उनाव बिनि मबाइलखौबो सेखना लाङो बिखौ सिगियोबो जे बे बाथ्राखौ जुदि सोरनिबा सिगाङाव खोन्थायोबा नोंहा बिपद दोङो नोंखौ बुथारगोन बेफोरबायदि बिनि मबाइलखौबो लानानै थाङो बिनि उनाव बियो जेरैखि जाया न'आव थाङो आरो न'आव थांनानै बिफानि सिगाङाव गासै बाथ्राखौ खोन्थायो खोन्थानायनि उनावसो बिफाया पुलिस स्टेसनाव खबर हरो जे ओरै थोरै बाथ्रा दा साथामखौबो पुलिसा एरेस्ट खालामदों आरो एरेस्ट खालामनानै दा बिनि केसा सोलिगासिनो दोङो गतिके नाय नोंथांमोन जेरावबो माने सेफ गैया जोंनि जि दा बर्तमान हिन्जाव माहारिया बिनि थाखाय खोब साबधान थानाया मोजां आरो गोबाङानो बुङो जे खान्दा खान्दा ड्रेस गाननायनि थाखाय बा टाइट लंपेन्ट गाननायनि थाखाय बेफोरबायदि केसा बारा जाबाय दोङो नाथाय नङा बै डक्टरा
माबायदि ड्रेस गानो नोंथांमोना मिथिगौ डक्टर सासेया माबायदि ड्रेस गानो गुफुर कोट गाननानै सिङाव सुरिदार गाननानै थायो बिहा मोदोमनि एक टुक्राबो मानसिया माने बाहेरनिफ्राय नुवा बैबायदि डक्टरखौ रेप खालामनो नोंथांमोना साननानै नाय बै नार्सआ मा गाननानै थायो नोंथांमोना नार्सफोरखौ नुयो मा गाननानै थायो बै नार्सआ मा दायमोन बै डक्टरा बेफोरबायदि खामानि गतिके बेफोरबायदिया माने सोरनि दिमागाव मा हाबनानै थायो खोब माने गिनो गोनां आजिखालि रावखौबो फोथायनो हाया नोंथांमोननो आङो खोन्थागासिनो थायो बे बाथ्राखौ रावखौबो मेगन मिसिबनानै नोंथांमोना फोथायथारनाङा मानोना बेफोरबायदि केसा मब्ला सोरजो जागोन आरो अबेयाव जागोन बिनि माने खुनु गेरेन्टि गैया बेफोरबायदि खामानि मावग्रा मानसिफोरा नागिरथिंगासिनो थायो जेरै माने उखैनाय मोसाया जेरै शिकार नागिरबाय थायो बेफोरबायदिनो बिसोरबो बेफोरबायदि नागिरथिंबाय थायो गतिके सब समावनो साबधान थानाया मोजां निजेनि फिसाजोफोर बा जायखियानो जाया न'खरनि सोरबा बेफोरबायदि आइजोफोर लाइमोनफोर दोङोबाथाय खोब साबधानै सलायनो हो अबेयावबा हारसिं जायगा जेराव माने न'खर सखर गैया बेफोरबायदि जायगायाव माने हारसिङै थांनो होनाङा टिउसनफोरावबो लोगो नांनानै थांनो हो लोगोसे टिउसनाव थांनानै मोनहैदों ना मोनहैयाखै फन हरनो खोन्था जुदि मबाइल दोङोबाथाय आरो ओंखारबोनायावबो फन हरनो खोन्था जे आं टिउसननिफ्राय दासो ओंखारदों होननानै जायखिजाया नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअ जुदि नायनानै मोजां मोनदोंबाथाय आं जुदि बाथ्राफोरखौ रियेल बुंदोंबाथाय भिडिअखौ खनसे लाइक खालामना हो लोगोसे नोंथांमोननि लोगोफोरजों बे भिडिअखौ शेयार खालामलाय आरो लोगोसे नोंथांमोना बिनि सलिउसनखौ जुदि नोंथांमोननि दिमागाव माबाफोर दोङोबा जे बिखौ माबोरै होबथानो हागोन बिनि थाखाय नोंथांमोना आंनि भिडिअ कमेन्ट्स हरनो हागोन आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै गोजोन्थों।